তিনি সনাতন হিন্দু বাই নওয়া জিজাক সনাতন হিন্দু খরাং বাই রিংজাক লুকরনো ননি পান্ডা তামো সানাय লুকরনো আমতै जतनो खुलुमबायखा तिनी चेरे अर किल्ला आमचायो सनातन हिन्दू खरां जों अमा कुथुम लाइमानि अर चेनि कुंथाय बारानि जत दफानि तंगु इगो जत दफा जों जतनो थानसा टाइटेल बो मुं आलादा लाङै मानो फियाबा जों सनातन धर्मआव तंमानिबा जानी जानो पूजा आचार तमुं सामुं जानिजा आलादा आलादा के जों खालायलायो किन्तु जखन पूजा आचार थांखांखे जों जत थानसा सनातन हिन्दू हानबाङै जों जत दफानि बरग्रक जों अर थामसां लायखा चिनि अर 19 दफा कुंथाय बारा त्रिपुरा राज्योआव एसटी होननाय दङ 19 दफा दंफानो जों जत एसटी हंजाकतै ठीक अमहायखे चिनि अर बुमुं आलादा आलादा ओइ मानो आलादा अंफानो जों जतनो सनातन हिन्दू ओ सनातन हिन्दू जों थानसा जों जत एकमा अंलायनाय याप्रे बाक्सा मासायलायनाय ताबक चिनि अर त्रिपुरा राज्योआव चिनि सनातन हिन्दू अरनियो गुबुन धर्मरक फायै केबिं मारि रवै तंगु इगो केबिं मारि ओ चिनि कुसु कफारनो जे लामा करै बिधर्मीय थांनाय रनो जों बनो ओ मंच थेके जों बनो आह्वान जानांगौ निरक किफिर फाइफिदि सधर्म निरक पैत खलायदि बनो पालन खलायदि अमायखे चिनि समाज कल्याण अंनाय मानव कल्याण अंनाय चिनि दफानि कल्याण अंनाय अमने चिनि मेसेज रमं चिनि पान्डव ननि सनातन हिन्दू खरांगो तिनि बो दफानि फाइमा जाखा चिनि अरने सनातन हिन्दू खरां 4 जानुवारि 2026 पहिला दफा जों खलायलायमनि अरने चिनि जमातिया दफानि तंगु मलसम तंगु नुआतिया तंगु देव बर्मा तंगु त्रिपुरी तंगु अमहायखे जों जतनो थामसाखे दिनै कुथुम लायखा बसरो वाइसाते माके कुथुम लायना बमाहाय ननियाव ताबक चिन नाहरमुं चिनि सनातन हिन्दू धर्म जेता तंगमानि अमतंग ताक ताबक चैलायमानि चैमानि यागुलो चिनि नाहरमुं तंनाय जों समय बुचिउइ परिस्थिति बुचिउइ जों भांरउइबो माननो तामिलनाडु अब कैसा सनातन हिन्दू खरां कैसा संगठन कताल हाइनका मकताल अमखे चिनि सनातन हिन्दू खरां ताक सनातन हिन्दू थानसा त्रिपुरा अमखे जत जों थांसां लायनाय आरो बिसिङो चिनि किल्ला आर डिब्लगो अमा कैसा जों कताल संस्था सनातन हिन्दू खरां होनो जों टिक्लायलायखा अमा ताबक चिनि कताल याप्रि सेलाय दङ ताक्लानि जिमिं ताबक कताल ता ताबक कताल न खलायनाय के आरो जगा जीएस सेक्रेटारि बाय सब संजानायखा ताबकनि अरनिय दिनैनि संसानाय बदल जेनेरेल सेक्रेटारि आं सूर्यमणि जमातिया गामि कताल बनिपरे चिनि प्रेसिडेन्ट संजाखा प्रहलाद मोहन जमातिया बके जॉइंट गामिनि चिनि ओभारऑल नायकलनाय चिनि महागुरु धामचरण मलसम बखेने उजे चिनि संस्थान ओभारऑल ब नायकलनाय अमायके जों दैबो चिनि सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट मलसम दफानि तंगु त्रिपुरा दफानि तंगु नुआतिनि तंगु अमायके जोंनि संस्था बानक जाखा सनातन हिन्दू खरां न जेतु खरां नै पाइथागो सुरतमनिबा अबके उन्नत युनरक गामि गामि थांनाय प्रजाति खायजानाय ना खायसा जागा आजुबै देनरक माइक प्रोग्राम खायजानाय तिनियान अमाहायके अमखे चिनि नाहर मुंखे अमहाय जेहेतु खरां आवाज भয়েस अमसों
खरसानि दफानि अर जों थांलायनाय रिहलायनाय जुबालायनाय ओ खरांनो जे सनातन हिंदू धर्म जेते अवेयरनेस हमनो जों पिरलायनाय अमनजिनि थिनांनि नाहरमों tabok je romdi tabok je trai rok rungsung tonai rok college hindi school hindi obai kawama sanaton dor hindu saimia dongo ba busia dongo tasingo ma guru saitanga terang kotama rok khana ni bagai obai rok perikha trai rok ni samani o trai rok ni tamo message tonai जिनि उ ताइरनो मेसेज दंनाय जों रोंनानै दफानो नारगो हखेनो शिक्षा नांगौ एजुकेशन नांगौ जराइरनो आंनिरो मेसेज रनाय कक गुजारनाय जों जे जागाव जे दफाव आचाइथों जों बनो मा सिनिलायनाय बनि सम्बन्धे जों मा सिलायनाय मा परिलायनाय पुथि पत्रनो जों संग्रह खालायो जतखन पर्यन्त जों परियाखै सिया खानाय कक्तमाबो मा खना लायनाय केरांकतमानि थ्रुकेबो मा खना लायनाय अमायके जों जतनो कबो मोनारनाय निरग यंग जेनेरेशन निरग अमनो बैतो खलायो मैतोनारगै बुसिगै निजेबो सोलोंदि ते बयनोबो कक पिराने ओंथों अमा कक गजार ताक न्यू जेनेरेशन नो पाइथाक सों कैसा tabok je present no tabok bortoman no tabok hindu tonai rok kubunni dormo ba thanglai mani obai nungjago special nungjago tabok bang mano jotor bo samon nungjago to not only mosom jamatia debor ma sibingya unis ta ba bisingo je ajai phaigoi or kunu mini hindu christian suja kere kyaba muwa phani dormo no khibigoi kubunni dormo parlai mani apai nungjago abo tamo sanai आबोनिरो आंनिरो मेसेज रनाय जे न्यू जेनेरेशन न निरग मुइतन मनारक दि जे जागाव नों आचाइलाहा नों बन सिनिदि मानव जीवन मानव कल्याण निनि आत्ता परमात्मा हि तंगु एके नों मा बुजिनाय निनि धर्म तंगुइ निनि कोनो कुसंस्कार लहा देराजाक नुगलाहा एके जों बननो मिलेउइ संशोधन खलायुइ संस्कार खलायुइ चिनो जों टिसालायनाय लामा ता करबायदि लामा करलाहा हाफार समगलाहा आंखे निजे बुमानो याखावै बयनि बुमा रंनो बुमा हय तंखा बयनि बाबा रंनो बाबा हय तंखा अमहाय तांबायथों नों जे जागा आसायमानि ब निनि आमा बाबा ठीक अमहायनो नों जे धर्म आसायमानि ब निनि धर्म ओ धर्मनो नों पालन खलायदि संस्कार नांखे नों संस्कार खलायदि रोंदि किन्तु कक कसारमों निनि धर्मनो ता सलायवानि ओंथों एवं निनि कलिग दंहा उनखे जे अमाहेखे लामा करवै निजे बुमा बुफनो सिनिया बुइनोसे आमा बाबा रहि होय तंखांखे बनो निरग मेसेज मारनाय बाय नों बोलता अंगदि अमनिनि आमा बाबा या और नु आचाइया निनि आमा बाबाखौ अमसि एगे जों जे धर्म आचाइमानि बनो पालन खायने बनो चिनि कर्तव्य अमनो चिनि धर्म